खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि रायजोआव जा मोनबा बियाबाव उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बे उफ्रा बिसायख'थिया गेजेराव माखासेल' सान दंसै आरो बेनि सिगांनो बिटिआरआवबो जा सिडली बियाबाव उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेनि थाखायबो इउपिपिएल दोलो लोगोसे गुबुन गुबुन दोलोफोराबो गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय हर सान खामानि मावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। ठीक बेबायदि समावनो उदालगुरि जिल्ला भेरगाव बियाबाव इउपिपिएल दोलोआव गोबां मानि राजखान्थि दोलोखौ नागारनानै एबा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय बे समाव इउपिपिएलआव जगदान जाफैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे समाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों डिसप्लेनि गेजेरजों जाबायदि नुनो मोननाय जादों बिथांमोनानो साफा बिजेपिनि सोद्रोमा आरो बिपिएफनि सोद्रोमाफोरा बिजेपि दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोखौ नागारनानै आरो गुबुन गुबुन दोलोफोरखौ नागारनानै बे समाव इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा लोगोसे बिपिएफ एबा बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव बिपिएफखौ नागारनानै आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय आरो प्रमद बर'नि बिथांनि जा खामानि मावनाय एबा जौगानायखौ नोजोर होनानै एबा मोजां मोननानै बे समाव इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों होननानै बे समाव जगदान जागिरि बिथांमोना रोखा फोरमायदों। बे समाव फिन फोरमायबावदि बिजेपि आरो बिपिएफनि मोनसे गिदिर खहा जेराव बिजेपि नागारनानै बिपिएफ नागारनानै बे समाव भेरगाव बियाबनि इउपिपिएल दोलोआव गोबां मानि सोद्रोमाफ्रा जगदान जाफैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बे समाव बिजेपि दोलोनि सोद्रोमा एबा बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफ्रा मा जाहोनाव बिजेपि आरो बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदो बिथांमोननि बुंनायनिफ्राय जों आबुङै मोनथिना लानि। আছে উদ্দেশ্য আছে মানে আমি ধৰক বিটিআৰত মোটামুটি জন্মৰ পৰা আমি ইয়াতে সেৱা কৰি আছোঁ মানে সৰুৰ পৰাই বহুত কষ্ট বহুত মানে লাঞ্ছনা ভুগিব লগা হৈছে। এতিয়া প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ চৰকাৰৰ যেতিয়া হ'ল তেতিয়াৰ পৰা আমি বহুত শান্তিতে আছোঁ আৰু দলৰ আদৰ্শ নীতিত আমি খুব মনৰ পৰা ভাল পাইছোঁ। সেইকাৰণে তাৰমানে আজি আৰু মই আমাৰ ছাৰৰ ঘৰতো মই গৈছোঁ। কোন ছাৰ? আমার প্রমোদ বড়ো স্যার উনিও গৈছিলোঁ। সেইদিনা আমার মানে সেইদিনা লগ নাপালোঁ ৰাতি 12টালৈ থাকিলোঁ তাৰপিছত ৰাতি ঘূৰি আহিলোঁ ৰাতি চাৰে শুনা পালোঁ 3টা বজাতহে আহি বস্তিছোঁ। মই ইফালত আজি জইন হৈছোঁ মই যিবিলাক নীতি আদৰ্শ দেখিছোঁ খুব ভাল লাগিছে আৰু যিবিলাক কাম কাজ চলিছে মাটি বাৰী এইবিলাক মই পাৰ্টিত মই নিজে আহি হেৰি কৰিছোঁ ভাল লাগিছে। মই কাৰণে এইটো পাৰ্টিত মই নিজে একদম পুৰা মোৰ খুচিত মই আজি কাৰ জৰিয়তে জইন হ'ল আপোনালোক? আমি এইফালে সুচেন্দা আছে আৰু লোকেল আছে মই গৈছিলোঁ প্ৰমোদ ছাৰৰ ঘৰত কিন্তু এদিনো মানে আমি লগ নাপালোঁ আৰু আমাৰ ভাগ্য হয় আজি সেইখনত আমাৰ ছাৰো আছে। কোন ছাৰ? এইছে আমাৰ ছাৰ দাউদ ছাৰ আছে ভাল লাগিল এইকেইটা কথা ক'লে খুব ভাল লাগিল আৰু মোৰ ক'বলৈ